Pernah ekdom zapne babai bidinya telel coba sang ni sih engkam cakana lah bay nih tela lah bay durung belah kabay durung mana dayo मैयानो माइखौ लायनांगौमोन गुन्दै माबा माबि लायनानैनो टाइम जायासै आलासिबो फैबाय दिनैसो माइखौ सुनानै लायनोसै थुदो सोरनाव लायगोन माइखौ माबायदि लायगोन पुरा जोङो अस्त्र लाखानानै थांनांगौ जायो लाखाबाय बिबोनाङा नारगोन थेलाखौ आं आधा बियो आधा लोगोफोर हरदागोन लायासै दखान आं सिन्दुरल' लाबाय दे गामिसो न' खाथिसो थांनोसै लोगोफोर थुदो नोंथांमोनखौबो लाना थांफानि थांसै लोगोफोर अट' लानानै फिसालाखौ न'आव दोनलांथ'नोसै लुहानि गेटआ बिराद प्रब्लेम खालामो हा बोरमा फैयोना ओंखायनो मारिनांगौ जायो हाखु दाखु खालामनायनिफ्राय मेंबाय ओंखाम जानायदों आरो ज्रोब उन्दुनोसो ओंखारबावबाय दाउ फार्म खालामनायनिफ्रायनो जिबनानो माबा गुन्दै नागिरलाय माइ नागिरलाय माकुइ नागिरलाय जोबनो गैला माने मावनायाव दांनायाव जेरावबो जेना जोंलाय बर' सिख्ला होननाया जोंनो जासिगोन बायदि मोनबाय आरो ओरैनोसो माने फुर्टिजोंसो खनदो दै लोगोफोर बिराद लोरिदो सिसि ब्लकआव थाबायनायानो बिराद लोरिदो आखायाबो लोरिसोदो सोर फैदो दावरावनो लोगोफोर एकदम ने माइखौ बरनबाय माने बस्थानि खिथुआ अखा सिनानै सेवबाय थिखानायासै है खनानै गोग्लैबाय पाका खुन्थायाव ओमफ्राय जोङो बेयाव दा बख'ना लाबाय बस्ता सेबसिंथ' दा सुनिसै उपाय गैया आरो निजायनो सुना लाना थांनांसिगोन फिसा रावबो गैयाना बिनि थाखाय आंनो सुनिसै jangan बेयाव सो नायलै बेयाव नायनाङा बेयाव नाय बेखौ मोनसे माबायाव सोना लानि जोंलै बे माइआ खोरिबाय थायो ना Lah. Ayo loh. Warham, coba ke sana orang sehari. Pelai nih, mai malika dah isya kan pada dang na to suna baik. Nih, ini le, aram se suna lah kabai.
लोगोफोर अबस्था गैला मेंजोब्बाय लोगोफोर बहुद खस्थ' खालामनानै सुजोब्बाय हिन्जाव मानसि इमान बुरजा सुनो हायाना खमफैलायो भिडिअ'थ' नुखादोआनो थेवब्लाबो मा खालामगोन आरो उपाय गैया बे एसेनि थाखाय रावबो हाजिरा नागिरबाय थागोन नङा होमबा लोगोफोर थ' आं गावनो सुनानै लाबाय थ' लांनो थाखाय रेडि खालामगासिनो दं र' लोगोफोर एखेबारे खस्थ' खालामनानै नारखांनानै लाना फैबाय नै बिथिं लांनोसै दा आरामसे सुनानै लाबाय बिराद खस्थ' सुबायहाय लोगोफोर एकदम लांनोसै नै लांनि मा बाल्थिं गोजा माखौ बाल्थिं गोजा बुंलांखो बियो सान्दुं दुंदोहाय दिनै सान्दुं गोसा जादों एकदम सान्दुं मोनफैबाय लोगोफोर न' मोनफैबाय गेटखौ खुलिनो हादों ना चल थ' हारसिं फैदो नो आलासिबो फैदोहाय हनै दादुखौ ए अ दे बा आलासि फैदो जोंहानाव दोनसै ना पुरा आलासि फैदो मोनफैबाय लोगोफोर न' आलासिबो फैनानै दङ थ' दोननोसै भिडिअ'खौ बाय